हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। नै जों दायो न'आव फैदों आरोना। नै बिमा दङ, बिमा नैलाय बे आंनि बिमा बियो आजाखौ बामदों। नै बे जोंनि आबै बुरिथारबाय। नै आंना आबैया एकदमबारे बुरिथारबाय। लाय आंना बिबैया ना आबै। दैसा बारनायनि जारौ सिख्ला मेगन बेस्राङो जानसेरे आदै मद खानाय रुमबांनो नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय पागोला। बायदिसिना खायदा खालामनो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं गेलेयो पाबजि। जौलिया आंनि बे गोसोआ नै सासेया नोंखौल' दुस्थ', नुयो नै। साया माया आंनि फंबाय बियो। मान्दार बिबार बायदि नै बे आब'नि जाहाबनाय फिसाला। सिदोर गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों? हेल' दे हेल' होननिबावसो हेल'। गामियारि सिख्ला नों। बाय बाय नङा, हेल' लोगोफोर। फाग्ला गोसोआ हेल' लोगोफोर होनदो। बबेनि बयनिसिमबो जाखो खुलुमहरनाय नङाबा थाबाय। माथो बबेयाव थांनो खुलुमहरनाय नोंनि थाबाय। जिउनि राजा जाना बोरै बोरै रायलायखोथाय? सिमा रायजोआव हेल' होनदो। नै गेलेनाया माबायदि हारसिं हारसिं हाया। आंनि गोसो मिजिङाव मिथिस्लाबै अ नै हरखाबै मामिबो फैबाय। आंनि सिमांनि नैबे जोंनि मुलुगाव बिब'। गेलेफैखोमानो बे जोंनि बिब' आरोना। मिजिङाव फैयो। बाजाराव थांदोंमोन, दासो फैदों। नैबे जोंनि बिब' बे हाबग्रोनाया बै आं बिमादै। फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जोनोम जायो होनबोला नोङो सना नोङो आंनि सिमांनि रानि नोङो बिलिफैबोला जाखांफैयो सोरां मेगननि गोजान दाथा खोथा होला बुजियोब्ला सना गोसोनि रावखौ दा खालामसैनो गोदाव सोराव नोंनि मेगन गन्थं गुस्थिखौबो सानफ्रामबो आङो गोसोखां गोसोखाङो आंनि गोसोजों नोंखौ नुवाब्ला दरसि दरसि मानो नोंखौ नुवाब्ला सिदोब सिदोब गोसो बेङा बेङा मोनो सोलेर बेङा बेङा मोनो मेगन खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिग्लांना होयो आंहा बे साननैसे हर आरो सान माब्ला जालाङो आं जेबो हमनो हाला गोसोआ। स' लोगोफोर, नै जोंना आलासि जाफैनाया दाउबोमोन आरोखि ना। आं दाउखौ नुवाखै, ओमफ्राय बेखौल' नुदोंमोन आङो साम' एल'नायनो। नै साम' एल'नाय नै बे दाउ। ओमफ्राय दायो मादैया संसिगोन आरोना। आंहाथ' संनांखाया, गखायो न'आव फैबाथाय। बुंनांगौ जायो गोथाव गोथाव मैथा बांगाल, बेखौ मैथा बांगालजों, ओमफ्राय नैबेखौ आलुजों संसिगोन दाउखौ।